Jalan. Bas. Result sheet. Sengka ada যেহেতু বমহাই কক কসার মুতং হাস্তিনি লুকুরক না বা নিনি যে কনস্টিটিউশন লুকুরক না Puilan bubagrana hambai kini maharajana hambai जों टारगेट खायमानि जे 15,000 जों 25,000 नि बिथिङाव 15,000 जों बुट माने आवहायनो अंखा जों 10,000 स्टेशन 7 गोबां मार्जिन बाय दाखलाय त्रिपुरा मथा पार्टी अम्पि 23 अम्पि एसटी डीसीसी वो जों कप्लाय अंखा एके लुकुरावनो हामबाय जरा पोस्टल बैलट बे बुट दिनाय ताय बुट दिनाय काउंट बुट सेंटर 5 बुट दिनाय रने बेलाय खेना हामबाय नरक आनो कप्लाय खेमानि बागै महाराजानो कप्लाय खेमानि बागै महाराजानो फानदमानि बागै जों ताकलाय 22 ता থেকে 23 ता फायनाय हिजों प्रेडिक्ट खेमानि आबाहाय इमान कबै अंखा नरकनि बागै नरकनि हामग्रायनि बागै नरकनि मानथायनि बागै नरकनि फिनांनि हिनां सामनानि बागै जों पजा रुजुजा ओ पजा नरक बुद्रिमा बाय ओ पजा संथायबो कतरंखा जों नरकनो पवै थांग्ला नरकनि बागै फाइट खेनाय चिनितिफ्रा सारनि बागै फाइट खेनाय हास्तेनि हामग्रायनि बागै फाइट खेनाय अम्पिओ तो कबामा जों जालंग जा काम हानो बमहायके सामखायनि मानसब तो बो आं इलेक्शन जराव गोबां मा जागाव आं बेरायखा गोबां मा इशू दं अम्पिओ आनि पारा हाना आं आगे तेलेमरा से बासमा आगे वो आं 10,000 मार्जिन में पास हूँ तकलीफ 10,000 मार्जिन में पास हूँ अब से कबांग में पास हूँ खा इके आं चेष्टा खायने और तिनी एमएलए बो दङ तिनी प्रामा थापाटिनि आंबो ताबो एमडी संखा जुदि महाराजा तेबो काहाम पोस्ट पोजीशन दिखाएं के तो तिनी एडिशन अनि अम्पिओ बेलाय बिगरा खांगरा गोबां मान दङ इके ताय लामा हामिया दैमान थगिया जागाराव गोबां मान इशू दङ Kaporokno bahike shop kaiman tasar chini to constitutional right political right omai rokse chini man therok no political demand ro land right omar ni bagi fight segment log loge chini alka demand therok no khele ne fight khele